नाथाय इउपिपिएलआ 5 बोसोर जेबो मावफुंनो हायाखै। जोंनि बे भटिं चिरांदुवार 16 निस्मा दखरा बे एरियायावहाय रन्जित सार दंमोन, बिथाङा जेबो मावफुंनो हायाखै। बिथाङा प्रमिस खालामदोंमोन, जेबो मावफुंनो हायाखै। আজি আমি চিৰাং জিলা ইউনাইটেড ফৰাম এক্সন হিচাপে আমাৰ চেন্ট্ৰেল কমিটি হিচাপে যেটো আমাক মানে এটা আজি আমি ইয়াতে চিৰাং জিলা ইউনাইটেড ফৰাম এক্সন হিচাপে আমাৰ চেন্ট্ৰেল কমিটিৰ মানে উপদেশ হিচাপে আমি ইয়াতে একেলগ হোৱাৰ কাৰণটো হৈছে আমি এতিয়া যে চলিব লগা আহিবলৈ 9 এপ্ৰিলত যেটো আমাৰ 16th এছেম্বলি ইলেকশ্যন আছে তাতে আমি এতিয়াৰ বৰ্তমান যে সৰকাৰ চলি আছে বিপিএফ সৰকাৰ প্লাস এনডিএ আমি ইয়াক সমৰ্থন আগবঢ়োৱাৰ কাৰণে আজি আমি ইয়াতে মিডিয়া থ্ৰুদি আপোনালোকৰ যোগেদি এটি আমি জনাব বিচাৰিছো। আৰু ইয়াৰ কাৰণটো হৈছে যোৱা 5টা বছৰত আমি ইপিএল সৰকাৰকো আমি সমৰ্থন দিছিলো এটা উদ্দেশ্য লৈ পিনে, কিন্তু যেটো আমাৰ ইপিএল গভৰ্ণমেণ্ট যেটো আমাৰ 5টা বছৰত আমাৰ যেটো আমাৰ এক্স এনডিবি যেটো আমাৰ সমস্যা আছিলে এটো সমাধান কৰিব পৰা নাই। যাৰ বাবদ এইবাৰ আমি আমাৰ যেটো মাননীয় হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াৰ লগত কথা পাতি পিনে আমাক এটা মানে প্ৰমিস দিছে যে আমাৰ যেটো এক্স এনডিবিৰ যেটো মানে সমস্যা আছে এই সমস্যাটো সমাধান কৰাৰ এটা প্ৰতিশ্ৰুতি দিছে। এইটো লৈ পিনে আমি এইবাৰ অল ইউনাইটেড ফৰাম এক্স এনডিবি হিচাপে আমাৰ চিৰাং জিলা হিচাপে আমি সমৰ্থন আগবঢ়াব বিচাৰিছো। दिनै जोङो बे प्रेसनि गेजेरजोंहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि हिसाबै जोङो फैगौ 14थि आसाम बिधान सभा जानो थांगासिनो दङ 9 तारिखआव। बेखौहाय जोङो बि हिसाबै जोङो जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिबि हिसाबै सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जोङो एनडिए पार्टीखौनो सापर्ट होनो थांगासिनो दङ। बे हिसाबै जोङो बे चिरां जिल्ला हिसाबै जोंबो बेखौनो दिनैनि प्रेसनि गेजेरजोंहाय सापर्ट होसिगोन होननानै जों आखायाव लाबाय, थिरांथा लाबाय। आरो जोंजों लोगोसे जायफोरा जोंनि फेभाराव दङ बा जोंजों हेफाजाबाव दङ बिथां रायजो राजा बिथांमोनखौबो बेयावनो बे जों जेखौ सापर्ट होदों बेयावनो बिथांमोनखौबो हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जायफोरा जोंनि एक्स एनडिएफबिफोर गोदाव सोरावै दङ बा गुबुन पार्टीयाव हाबनानै दङ बिथांमोनखौबो जोंजों फैनो थाखाय बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। हामबायसै नोंथांमोन मिडिया पार्सननिसिम गोजोननाय थाबाय। जोङो फैगौ दानि बे 16 बिधान सभानि जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जोंहा बेखौ इउनाइटेड फराम हिसाबै डिसिसन लाखादों। थिग बिदिनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै जोङो बे आइपुवालि जाब्रां ब्रिजआव जोङो मोनसे जथुमा सावरायमेल खालामदों। बेनि गेजेरजों जोङो मिथिहोनो लुबैयो बे थांनाय बोसोराव इउपिपिएल सरकारा 5 बोसोर खुंथायाव फैदोंबाबो माखासे खामानिफोरखौ माखासे जिनाखि थांखिफोर दं बिथांखि दङ आफादनि जिनाखि बिथांखिफोर दंमोन बिथांमोना मावफुंनो हाजोबाखै। माखासे थालांदों जेरै केसफोर जेरै जेल जानायफोर बिदिनो गोबां एग्रेसिया बे हिसाबै गोबां थालांनायफोर दं मोनफुंजोबाखै। दा बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो दा सेन्ट्रेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टसिम लानानै जोङो एनडिए एबा बिपिएफखौनो डाइरेक्टलि जोङो सापर्ट होननानै जोङो दिनै जगदान होदों। बेनो हामारथारबायथ' र' हाबस'यो बेहाय ओमफ्राय गोरायनो ओंखारदे बेनिखायनो चिरां जिल्ला हिसाबै आङो इउनाइटेड फरामनि जेस सेक्रेटारि जानाय हिसाबै आं जेसेबांनाखि बाव
19 LSC नि आरो बिजनी हालाम एरिया 20 LSC नि हालाम बेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ जेन गावसोरनो गाव गावनो बिखायाव आखाइ होनानै सानथों उननि बा डेभेलपखौ नायनानै आं गासैखौबो रायजो राजाखौ एबा इन्डियायाव एबा BPF आवहाय नांगोलनि सावगारियाव आं भट होनो आं खावलायबाय गासैखौबो रायजो राजाफोरखौ आइफोर आफाफोर जे उननि थाखाय जोंनि जेसेबांनाखि थालांनाय गोबां खामानिफोर दं मावनांगौ बेफोरखौ नोजोर बोनानै आं गासैखौबो खावलायनाय थाबाय। थारैनो नोंथांमोननि जेंनाया सुस्रांजागोन होननानै फोथायनाय दं नाथाय UPPL 5 बोसोर जेबो मावफुंनो हायाखै। जोंनि बे भटिं चिरांदुवार 16 निस्मा दखरा बे एरियायावहाय रन्जित सार दंमोन बिथाङा जेबो मावफुंनो हायाखै बिथाङा प्रमिस खालामदोंमोन जेबो मावफुंनो हायाखै दा जों बिनि थाखाय जों बिनियाव सापर्ट गैया बिनिखायनो जों बिनि एगेन्स्टआव जोङो दानि फैबाय थानाय बिधान सभा जोङो फानिराम ब्रह्मखौ जोङो सापर्ट होयो जोंहा फोथायनाय दं बियो 100% जोंनि थाखाय मावगोन बिनिखायनो आं गासैखौबो खावलायो जेन गोनो गोथो सानालासिनो मोनसेल' प्लेटफर्माव फैनानै बा आं खावलायबावो जोंनि जेसेबांनाखि थालांनाय थेर बेथेर जालांनाय जोंनि एक्स NDPफोर माखासे सोद्रोमाफोर दङ सोरबाया गावनानै थांदों बिथांमोना फैफिनथों बिथांमोना फै मोनसे जयै गुबुन जायगायाव थानानै मोनसे गोदान माबा मोनसे आफाद माबा मोनसे ससाइटि माबा मोनसे एस'सियेसन दाहैनाय बे जुक्ति जाया बेनिखायनो मोनसे प्लेटफर्म फैनानै मोनसे ज'आव थांनानै मोनसे जुक्तियाव जों आवगायलांनि आं बेखौ आसा खालामदों।